Bilkeli bilkeli ang nungna. Berjaman. Jobra jo. Bisa gemari undi so. Ulta bidi ulta. Birat heavyयाव जाबाय किन्तु एकदम नै जाबा आरो जाखांनानै बिराद हान्थियाव जिरायना थानो हागोन सोरबाफोर फैबाय बायोबा नै बेखै रुम लाना थाफैनो हागोन बरिया टुरिस्टफोरनि थाखाय बरिया रुम खालामना दोनदों नै दा लामाया बेफोरबायदि नैबे मोखाङावनो एकदम माबा मानास हेलो आंनि मिनिग्लांबाय चेनेलनि नायगिरि गासैबो लोगो नोंथांमोन आं दिनै फैदों जोंनि बाक्सा डिस्ट्रिक्टआवनो थानाय मानास नेशनेल पार्कआव नैबे मानास नेशनेल पार्कखौ जों माने ओरैनो खोनाबाय थायोमोन आरो मालायनि बेरायनो फैनाय फट'फोरखौसो ओरैनो नुलाबायबाय थायोमोन नाथाय थारैनो जोबोद समायना नायनो एकदम ओरैबायदि समायना ना नोंथांमोना फैबाथाय ओरैबायदि गोजोननाय मोनगोन गोसोखौ जिब जुनारजों लोगोसे गोबां मानसिनि बेरायनाय आरो थान्दा थान्दा बारहावा ओरैबायदि समायना नैबे मैदेरखौ जों लोगो मोनबाय खाना दोननाय नाथाय बेयाव बारा थाजायासै गिनानै फैनाय जाबाय थबनो जिब जुनारफोरखौ गिनांगौ नैबे सिङाव हाबनो सानदोंमोन नाथाय जों हाबनो हायासै गोबां समायना समायना पटला टावा आरो रेस्टुरेन्टफोर दङ गोबां माने अबे मोनसे रेस्टुरेन्टआव जानो नोंथांमोना लारि लारि मोनबोबाय थागोन बिदिनो जों फैबाय थाबाय बेसेबांबा गोजान फैबाय जोङो बिदिनो नायै नायै गोबां दावराय जिब जुनार गोबां नुबोबाय नाथाय गान्दाखौ जों नुनो मोनासै नाथाय जों नै फैयै फैयै मानास एकदमबारे मानास दैमाखौ मोनफैबाय दा जोङो लास्ट मानास नैबे रेस्टुरेन्टआव जोङो माने हाबनो सानबाय नैबे रेस्टुरेन्टआव जोङो ओरैनो हाबना नायहैलाबायनोसै नायनोसै मा जाजायो मा जाजाया नै बेफोर जाबाय हाजोनिफ्राय गोजावबोनाय दंफांफोर जोबोद गेदेर गेदेर दंफां गोजाव बोयो होननानै खोनानो मोन्दों जों दा रेस्टुरेन्ट फारसे आगान सुरगासिनो दङ नै जों दा नैबे रेस्टुरेन्टआव थांनोसै नायनोसै मा जाजाया नै गोबां समायना माने बिदिनो गोबां मोजां मोजां रेस्टुरेन्ट गारबोबाय जों नैबे रेस्टुरेन्टआव हाबफैबाय नै गान्दा नोंथांमोना मानास बेरायनो फैनायजों लोगोसे माबा मोनसे जालांनो होननानै फैयोब्ला नोंथांमोना फैसाफोरखौ बुरजा बुरजा लाना फै गोबां दामि दामि जाग्रा बुस्थुफोरा थेवब्लाबो जोङो इक पकराजों सा लोंलांनोसै Bilkeli bilkeli ang nungna. Berjaman. Jobra jo. Bisa gemari undi so. Ulta bidi ulta kan heli. Gelia le gelia. Nalis. Pidi mata. Berat मोजां गेलेनो हामदों नै बरिया दे गेलेनो हामदो गाखोनाय राजा गाखोनाय खननैसो गाखो बरिया नै बेहाय थाफैनो हागोन बरियानो रुम भाराफोर लानानै गार्लफ्रेन्डफोर खालामनानै टुरिजमनि थाखाय बरिया रुम खालामना दोनदो नै स' जों बिराद उदै बुंजासे जानानै जों नै थांसै एकदम बिथाङा जर जबस्ति आंखौ एकदमबारे सेस फरिबाय फाइन नैबे रेस्टुरेन्टआवनो नै बिराद हेभियाव जाबाय किन्तु एकदम नै जाबा आरो जाखांनानै बिराद हान्थियाव जिरायना थानो हागोन सोरबाफोर फैबाय बायोबा नै बेखै रुम लाना थाफैनो हागोन बरिया टुरिस्टफोरनि थाखाय बरिया रुम खालामना दोनदों नै दा लामाया बेफोरबायदि नैबे मोखाङावनो एकदम माबा मानास जों गान्दाखौ बाय जों गान्दाखौ बायबाय होथ'बाय जा जोङो नै गेट फारसे ओंखारबोबाय नै मोनाबायबो नालाय बेलासि टाइमखाय बिराद माने बेकग्राउन्डआ एकदम बरिया क्लिन जादों एकदम मोनानायखाय नै दा जोङो थांसै हा नै बेनो एकदम रोमै एकदम बरियानो अबेयाव नै ओइफोरखै दलं दं गैया ओरै बारनो हानाय खिसा हा ओइनि बन गोजावबोदो इनि बरिया बन गोजावबोदो इनि नैबे मानास सिङावनो जन्म जानायबानो मोजां जागौमोन खोमालै नैबे बनफोरखौ माबानानै बरियानो सिनै फानहरनो हागौमोन फैसा मोनबाय थागौमोन दा आरो एकदम फिथोरथाराव जन्म जाबाय नालाय उपाय गैया थाखा फैसा गैयि मानसि नै एकदम बिराद गिदिर ना मोनदों खोमालै बैनि ना सारबाय दङ
nih जायगाफोरा बिदि आरोना एकदमबारे हा